खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथा गोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 22 जुलाइनिफ्राय बाजेट जथुम 23 जुलाइयाव निर्मला सीतारमणा बाजेट दाखिल खालामगोन। फुख्रियाव दुगैनो थांनाय सानै उन्दैसाया जिउ गोमादों। बाक्सा जिल्लाया सम्पुर्णता मिशनखौ जागायबाय। 60 घन्टानि उनाव बोखांनो हाबाय अबिनाश सरकारनि गोथै सह। दिसपुर जनता भवनाव बिटिआर गोरोबथा एमअएसनि सायाव रिभिउ मेल। राहुल गान्धीआ 8 जुलाइखालि मणिपुर दावबायगोन। गवालपारा रिहेब सेन्टाराव हानजायारि गाग्लोबनायखौ लोब्बा लानानै सा 6 हमजाबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। 22 जुलाइनिफ्राय सदनाव जागायगोन बाजेट जथुम आरो 23 जुलाइ खालि राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणा 2024-2025 बोसोरनि आबुं बाजेट दाखिल खालामगोन। सनिबार खालि बे बाथ्राखौ ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोसावदों मिरुनि पार्लियामेन्टारि एफेयार्स बिफाननि मन्त्रि किरेन रिजिजुआ। नरेन्द्र मदि दैदेननायाव दाजानाय एनडिए सोरखारनि गिबि जर'खा जथुम्माया जोबनानै थांनायनि उनावनो बाजेट जथुमनि खालारखौ फोसावदों मन्त्रि किरेन रिजिजुआ। किरेन रिजिजुआ मिथिहोनाय बायदिब्ला बाजेट जथुमा 22 जुलाइनिफ्राय जागायनानै 12 आगस्त खालि जोबगोन। मख'नो गोनांदि नरेन्द्र मदिनि दैदेननाय थामथि सोरखाराव बेयो राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणनि गिबि आबुं बाजेट जागोन। बेनि सिगां निर्मला सीतारमणा 7 बार आबुं बाजेट दाखिल खालामखांबाय। निर्मला सीतारमणनि बेयो मोनसे जारिमिन। बबेखानि निर्मला सीतारमणनि सिगां मोरारजी देसाईआ 6 खेब आबुं बाजेट दाखिल खालामदोंमोन। ओरैहाय बे खेबनि बाजेटआ सिगांफोरनिख्रुइ एसे आलादा जानो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। मानोना सिगांनि मोननै खुंथायनि समाव बिजेपिआ मेजरिटि दङमोन। नाथाय बे खेबाव बिजेपिनि आखायाव हारसिङैनो मेजरिटि गैया। बेनिखायनो बे खेबनि बाजेटआ सिगांफोरनिख्रुइ आलादा जानो हागौ होननानै माखासे थाखोआव सावरायजादों आरो बे खेबनि बाजेटनि सायाव गोबाङानो गोख्रों नोजोर होगासिनो दङ। सनिबार खालि बेलासियाव गवालपारा जिल्लानि दुधनैआव फुख्रियाव दुगैनो थांनानै सानै उन्दैसाया जिउ गोमादों। दुधनैनि न'पारायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। बबेखानि फुख्रियाव दुगैनो थांनानै जिउ गोमानाय सानै उन्दैसाखौ 14 बोसोर बैसोनि धिमान राफा आरो रहित राफा होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला 8 थाखोनि सानै फरायसाया धिमान राफा आरो रहित राफाया सनिबार खालि फुख्रियाव दुगैनो ओंखारलांदोंमोन। नाथाय सानैबो उन्दैसाया बै समनिफ्रायनो गोमानानै दंमोन। बेनि उनाव हरनि समावनो पुलिस आरो एसडीआरएफनि टीमा फुख्रियाव नागिरनानै धिमान राफानि गोथै सहखौ बोखांनो हायो। नाथाय खोमसि हरनि थाखाय नाजासेयावबो रहित राफानि गोथै सहखौ नागिरना मोनाखैमोन। बेनिखायनो एसडीआरएफनि टीमा दिनै फुंनिफ्रायनो नागिरनायखौ जागायफिनो आरो रहित राफानि गोथै सहखौ फुख्रिनिफ्राय बोखांनो हायो। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। बाक्सा जिल्ला बरमा फरायसालिमानि नब्लाङाव बाक्सा जिल्ला खुंथाया सम्पुर्णता अभियान मिशननि सायाव सांग्रांथि मेल खुङो। बाक्सा जिल्ला डीआरडीएनि मावख'गिरि लाबण्य दासनि मेल सामलायनाय जथुम्मायाव बिटिआरनि मासिगिरि कातिराम बर'आ बाहागो लानानै बुङो दि बेनि गेजेरजों सोलोंथाइ आरो सावस्रिजों लोगोसे गासै जौगाथायनि फारसे आवगायलांगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोन बायदियै मोन 112 जिल्लाफोराव गथ'फोरा मोजां आदारनि आंखालफोरखौ सिनायथिनाय बायदिनो बाक्सा आरो तामुलपुर जिल्लाफोराव मोजां आदार मोनजायै गथ'फोरखौ सिनायथिनो होदोंमोन आरो नांगौबायदि आदारखौ माबोरै बाहायनांगौ बेनि बागै गुवारै बेखेवथि होदोंमोन। बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि कृष्ण बरुवाया मेलाव नुजाथिनानै बुंदोंमोन दि बाक्सा जिल्लाया हादोरनि 112 लुबैजाथाव जिल्लाफोरनि गेजेराव मोनसे। बे हाबाफारिखौ फैगौ 30 सेप्तेम्बरसिम सोलिगोन होननानै मिथिनो होयो।
लोगोसे बिथाङा बाक्सानि आइजोफोरनि गावारि सुंथा हानजाफ्रा गावबा गावनि आथिङाव गसंनायनि थाखाय खामानि मावबाय थानाया गोजौ आसामनिफ्रायबो सिगांसिन होननानै बुंथियो। बे जथुम्मानि सिगां मसलपुराव सम्पुर्णता मिशनखौ बिटिआरनि मासिगिरि कातिराम बर'आ प्रभात फेरीजों जागायजेनदोंमोन। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि मृदुला ठाकुरिया, बरमा फरायसालिमानि गोरायुं नरेश्वर नार्जारि, रोंगौथि गोनां मावख'गिरि दुलाल दासजों लोगोसे लोगो सावस्रि सामलायगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि नालायाव गलांनानै गोमानाय अबिनाश सरकारनि गोथै सहखौ बोखांनो हाबाय। 60 घन्टानि उनाव खावसे सेवग्लिनो लाहांनाय हालोदाव बोखांनो हाबाय 8 बोसोर बैसोनि अबिनाशनि गोथै सहखौ। दिनै फुङाव राजगड़नि 6 नं उपफोथार नालानिफ्राय बोखांनो हायो अबिनाशनि गोथै सह। एसडीआरएफ आरो एनडीआरएफनि टीमा बोखांदों गोथै सहखौ। मख'नो गोनांदि थांनाय बिस्तिबारनि हराव नालानि दैयाव बुखारलांदोंमोन अबिनाशा आरो बै समनिफ्रायनो गोमानानै दंमोन। जतिनगरनि गणेश मन्दिर साखाथियाव जादोंमोन बे जाथाया। बिफाजों स्कुटियाव गाखोना फैनाय अबिनाशा हरखाब गोग्लैनानै नालानि दैयाव बुखारलांदोंमोन। रिपर्ट बादिब्ला दिनै फुङाव हाफपेन्ट आरो टि-सार्ट गाननाय उन्दैसानि गोथै सहखौ जायगानि सुबुंफोरा नुजेनदोंमोन। बिनि उनावनो पुलिसनो खौरां हरो। ओरैहाय अबिनाशनि गोथै सहखौ राजगड़नि नालानिफ्राय बोखांनानै पस्टमर्टम आनजाद खालामनो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि गिबि समाव बे गोथै सहआ अबिनाश सरकार नंगौना नङा बियो रोखा नङामोन। नाथाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि मर्गआव अबिनाशनि बिफा आरो बिबौआ थांना नायहैनानै अबिनाश होननानै सिनायथिनो हायो। बिटिआर गोरोबथा एमअएसनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानानै दैदेननायाव दिसपुर जनता भवननि निउ बिल्डिंआव सनिबारखालि मोनसे रिभिउ मेल जानानै थाङो। बे रिभिउ मेलाव गुबैयै आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जादोंमोन। जानाय रिभिउ मिटिंनि गुबै आयदाफोरा फारियै बिटिआरआव गोदानै आरोबाव गोबां गामिफोर सोसनबावनाय, बारग' एनडिएफबिफोरनो आबुङै अनसुंथाइ होजोबनाय, बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै FRA 2006 नि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर'फोरनि हानि जेंनाफोरखौ थाबैनो आबुङै सुस्रांजोबनाय, कार्बि आलं आरो डिमा हासावआव थानाय बर'फोरनो एसटि हिल्स मोनथाय होनाय, 6.3 दफा बायदियै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय, बर' बिजोंनि आलादा डाइरेक्टरखौ आबुङै आरो उदाङै खामानि मावनायनि गोहो होनाय, बिटिआरनिफ्राय माखासे अफिसार आरो साख्रि आवलाफोरखौ सोलाय-सोल' खालामहरनाय, बिटिआरआव गोदानै नांगौ बायदियै साख्रिनि मासि सोरजिनाय आरो लांदां जानानै थानाय मासिफोरखौ थाबैनो आबुं खालामफिननाय। गोरोबथानि थांखि आरो सानस्रि बायदियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनिफ्राय जागायनानै एनेक्सार 1, 2, 3 आरो 4 बायदियै गासैखौबो मावफुंनाय आयदाफ्रानो गुबैमोन। बे रिभिउ मिटिंआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बुंथिगिरि अबिद नार्जारिजों लोगोसे आसामनि सिनियर अफिसारफोर, बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिटिआरनिनो गोबां अफिसारफोरा बाहागो लादोंमोन। कंग्रेसनि एमपि आरो लकसभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ गाबोन 8 जुलाइखालि मणिपुराव दावबायगोन। थांनाय 1.25 बोसोरनिफ्रायनो हारियारि दाङाबाजिनि अर जोंनाय आरो हिंसाजों साग्लोबनाय मणिपुर रायजोआव दावबायनानै खौरां लागोन राहुल गान्धीआ। रिपर्ट बादिब्ला राहुल गान्धीआ मणिपुरनि गुबुन गुबुन रैखाथि बादाफोराव थांनानै हालाय-हाफाय जानांनाय आरो हारियारि दाङाबाजियाव सैनांनाय रायजोफोरखौ लोगो हमगोन आरो आथिखालाव थासारिनि बागै सावरायगोन। मख'नो गोनांदि मणिपुरनि हारियारि दाङाबाजियाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव सा 200निबो बांसिन सुबुङा अबथिरा जिउ गोमाबाय आरो 60,000निबो बांसिन सुबुंफोरा गावबा गावनि न'-बां धोन सम्पति गोमाजाबाय। जाउनाव रोजा रोजा सुबुङा
रैखाथि बादाफोराव थानांगासिनो। बेखौनो मख'नो गोनांदि कुकी आरो मेथाइ हारिनि गेजेराव जानाय बे दाङाबाजिया दासिमबो जोबनानै थाङाखै। बेबादि थासारियावबो मिरु सोरखारा मणिपुरनि थासारिनि सायाव नोजोर होआखै होननानै हेंथा दोलोआ अजद होदों। नरेन्द्र मदिनि दैदेननायाव मिरुआव लान्थ्रियै थामथि खेबनि थाखाय NDA सोरखार दानायनि उनाव जर'खा जथुमावबो हेंथा दोलोआ मणिपुरनि थासारिखौ लानानै सदनखौ दुंहाव खालामदोंमोन। बेनि गेजेरावनो 8 जुलाइखालि राहुल गान्धीआ मणिपुर दावबायनाय हाबाफारि लादों। गवालपारा जिल्लानि रेहाब सेन्टाराव हानजायारि गाग्लोबनाय जाथायखौ लोब्बा लानानै गवालपारा पुलिसआ सा 6 सुबुंखौ हमबाय। नसुं रायजो मेघालयनिफ्राय हमनो हादों सन्देह खालामजानाय सा 6 सुबुंखौ। मख'नो गोनांदि गवालपारानि रेहाब सेन्टाराव हानजायारि गाग्लोबनाय जाथाया थांनाय 4 जुन खालि जादोंमोन। बेनि सिगां 2 जुन खालि कृष्णाय पुलिसआ ड्राग्स जाग्रा 3 सुबुंखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव बै 3 लाइमोनखौ गवालपारानि निउ लाइफ फाउन्डेसन सेन्टाराव दैथायहरनाय जादोंमोन आरो 3 जुन खालि हराव निक्साम सिंह माराक मुंनि लाइमोननि गोथै सह'खौ रिहाब सेन्टाराव बोखांनो हादोंमोन। बबेखानि गिबियाव माराकआ गावखौनो फोथैनानै लादों होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। नाथाय CCTV फुटेजआव गासैबो जाथाया सोराङाव फैयो आरो रिहाब सेन्टारनि मावफारिया आरो गुबुन सोद्रोमाफोरानो हानजायारि गाग्लोबनानै निक्साम सिंह माराकखौ जिउ फोजोबदोंमोन। बेनि उनावनो बे जाथायखौ गवालपारा सदर पुलिसआ नायबिजिरनो जागायो आरो दासिम सा 8 दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। बेनिनो सा 6 खौ जोबथेसालियाव दैथायहरबाय। बै सा 6 दायनिगिरिफोरखौ फारियै प्राणज्योति नाथ, हानिफ आली, जिन्टु चक्रवर्ती, महासेन खान, कुणाल दास आरो धनमनिया बानिक्य होननानै सिनायथिदों। बबेखानि बै सा 6 दायनिगिरिफ्रा माराकखौ बुथारनायाव लोब्बा दं होननानै गवालपारा पुलिसआ बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।